अपप्रसार खालामदों जे सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा 75,000 मोनगोन आरो माने न'खर न'खर साख्रि मोनगोन, बेफोरबायदि होननानै प्रसार खालामनायावनो जोंनि रायजो राजाफोरनि गोसोआ बोदोर बावलि जादोंमोन। गोदोनिफ्रायनो बयबो मोजां मोनखादों। बिनि खार'ना जाहैबाय हाग्रामा महिलारिया बयनिबो माने सासे स्रेस्थ' नेता, माने अनजाथाव नेता, फुजिजाथाव नेता, लिडार। बे हिसाबैनो माने बिपिएफ दोलोखौ गोदोनिफ्रायनो बयबो मोजां मोनखादों। खिन्थु माने इउपिपिएलआ थांनाय इलेक्सनाव ओरैबायदि अपप्रसार खालामदों जे सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा 75,000 मोनगोन आरो माने न'खर न'खर साख्रि मोनगोन, बेफोरबायदि होननानै प्रसार खालामनायावनो जोंनि रायजो राजाफोरनि गोसोआ बोदोर बावलि जादोंमोन। माने बयहाबो गथ' गथाय दं, न'खराव माने बेखार सेंग्रा सिख्ला दं। बे हिसाबैनो माने दे होमबालाय जोङो जेराव थांबा साख्रि मोनगोन बेखौ साननानै जोङो नैबेखौ होनाय दिनि खिजानि जाहैलायखोमा बेखौ साननानै माने थांनाय बाराव माने नैबे एसेमब्लियाव माने इउपिपिएलनि केन्डिडेटनो भटखौ होदोंमोन। खिन्थु थांनानै नुबाय माथो जेबो गैया, लाथिख'। होमबा जों थगायजाबाय। बे थगायजानायखौ दिनै बयबो माने एखेबारे रोदा रोदा मोनदांजोब्बाय, रोदा रोदा गासिबो नुसारजोब्बाय जे जोंखौ थगायदों, थगायनानै जोंनि भटखौ लादों। बेखौ नुनानै दिनै रायजोफ्रा आरोबाव फिन उल्था माने हाग्रामा महिलारि दोलो बिपिएफजों दिनै फैफिनबाय। हाग्रामा महिलारिखौ आरोबाव लाबोफिनगोन। आरो आंखौबो होनो जेनेबा एबार खुनु खोथा गैया बायद', माने खुनु सिन्था गैया, बे खोथाखौ होनो जोंनि रायजो राजाफ्रा गासिबो होनो, माने हारसा बर' गासिबो बे बाथ्राखौ होनदों। गथिखे बे जोंनि टाइम, बे समखौ लानानै जों दिनै ओंखारदों, रायजो राजाखौ देखायनो दिन्थिनो नागिरदों जों दं, जों जिरायनानै थायाखै, रायजो राजानि थाखाय जों दं। बेखौ दिन्थिनो थाखाय जों दिनै माखासे प्रग्रामखौ लाबाय थादों आरो ब्लके ब्लके लादों। दिनै बे टाउनाव लादों। टाउनाव खेबसेनो लाजाया हिसाबै रेल लाइनो ओरै मोनसे, रेल लाइन हरै मोनसे बेखौ लादों आरोखि। टाउननि मानसियाबो एखेबारे माने माबाथारबाय, फेदाब। दिनै खुनु बिजनेस गैला। दखानदारिफ्रा माने एखमबा ओरैनो दखानखौ खुलिनानै थानांगौ, एखनबा 200 थाखानि खुनुरुखुम बिख्रि जायो। बिजनेसा जेबो गैला। बाजारा मन्दा। जोंनि आइमावफोर माने हाथायाव माने जोंनि मैगं थाइगं फाननानै जाग्रा बिसोरहाबो माने बेबायदि अबस्था। बे हिसाबैनो दिनै गासिबो लेभेलनि, गासै लेभेलनि आइमावफ्रा, बिदा फंबायफ्रा दिनै बुजिबाय जोङो थगायजाबाय। जों हाग्रामा महिलारिखौनो जोङो लानानै जोङो बिटिसिआव आलो गोजोनै जों रायजो जाफिननांगौ होननानै दिनै साननानै रायजोफ्रा लोब लोब ओंखारबोदों। खमा खालामा, जोंनि थाखानाय हाग्राखौ जों सिफायजोब्बाय, खिन्थु गायग्रा मानसियानो गैया। दिनै फेरेंगाया होनदोंमोन, खिन्थु दिनै गावनो समिल, दा समिल खुलिनायनि खुनु माबा गैया, माने आइन गैया। समिल खुलिनायनि आइन गैया, खिन्थु समिल मेरला समिल खुलिदों। मानो खुलिदों? दंफां दाननायखायसो बेखौ हाखावनो थाखाय खुलिदों। बे हिसाबै आंहा बेवहाय एसेबो माबानाय गैया, बेखौ आं निन्दा होयो। दा दंफां दाननायखौ बन्द' खालामनांगौ।